카방을 따고 때 무국성 저토노 산자 가함 승 따북 탕의 동거 gonda 소라니 에바 gonda 뜨샤니 보기롯 까미워 너럭 저토노 사이만 카나 gonda 뜨샤니 제 보기롯 까미워 제 মুসলে রাজানি যে বহরক খপমানি জাগাও যে মুসলেনি বহরকনো কসল খায়ে যে হলং যে সিকি মানমানি অবনো जों दाबो चेन्नानि बगै जों थाङै दङ सिनि दंगर टिभिनि टीम अब बोसोरजरति कुबुइ बमाइके मांखा अबनो जों दा चेन्नानि बगै जों दाबो थाङै दङ नुगि मांखाना आनि बेगाराव दाबो हर जरावनो जों दाबो अंख लाखिया अबनो चेन्नानि बगै बोसोरजरति कुबुइ बमाइके मांखा जे मुस्लिम बखरकनो जे कसल खायै अबनो चेन्नानि बगै जों थाङै दङ आनि लगी दङ न त्रिपुरानि दरबनगरनि सिनि अर्जुन तंगन लगिवो आं तंग लं ट्रेभेलनि नरंनि कक्टं थुंनाय दानियेल तंग आं अबायकेनो जों दाबुक थाङै सगै अर जों नरंनो जों गुबै मांफ्लि जों नरंनो जों फुनुकनाय बरबाय जों कक सालायनाय बबायके मांखा बुफ्रु मांखा सिनि जे आगिनि लाइ बुमा दाबुबो गोथां तंख अब नरं जतन साइमानो जों हामबायरिना मुसंगो सिनि दंगर टिभिनि जे अनार सिनि सार सिनि बरमनां जाकुब देबरमा सिनि सार जों बनो जों हामबायरिनाय बिनि चाइतो मुंबाय जों दिनै अर थाङै सगैका एबा थाङै सगैनाय जों बिनि चाइतो मुंबाय ब जोंनो अर ब क्रिफानो ब जोंनो रहै दङ अब थाङै नरं शेयार गाडी होनै जों दाबुक थाङै दङ इको नुगि मागाना सिनि अर्जुननो सागार अर्जुन बहाय मा दंखा आं द तिनि बेलायखि एक्साइटेड दुंजाक आंगो इंगे आं वाचक बिफान माइया धर्मगरनि हयते जों दङ टिभिनि अंगै थांनाय अबन आं बेलायखे हामबायबो मारियो दिनै साननो आङो इंगे अमहायके सिनि लाइबुमा गोथां जों आगि सिरिसि दिनै प्रथमा खानाय फैमा आबनोसो जों खाना थाङै आ जागाव जों भिजिट खालामनाय दङ गैयाबो सानाय आं अनेक एक्साइटेड नंजाक जों हरखौ थुक जरा ताबो दिनै दानियेल बाय फाय दङ ताबो अब ब जागासे काम दानियेल बाय जों ब जागा सफैखा जों दाबो लंट्राय पाहार काय दङ ता लंट्राय पाहार जों लंट्राय हाथायो काय दङ जों सफैजाक खाना नरक नुगै माननाय दङ टिभिओ जों आबनो गुसुक कुबुइ बाहायके तामखै मालायखे आरनि लुकुरक आबनो जों चेन्ना बागै थाङै दङ दिनै दानियेल बाय नंले बाहायके मा दंखा दानियेल बाय आरो थाङै आं तो जेतो कुबुइ आं साउन्ड अर्जुन दो आं उ थायो आं आनि लाइफनि आं जे आसाय फेमानि आं वाइसाबो थाङै सगैयाखौ आं बेलायके आं मुजुं दङ बुफ्रु थायो सगै जों कुबुइ मांब्लिनो जों लुकुरनो फुनुक माननाय अच्छा अब बेलायनो आं मुजुं जा हायफनो आं जेफ्रु सिनि सार जेफ्रानो सारफ्रु आं लग लग आं मनो गसिरिका आं थानाय होनै जों ताबुक सिनि मननेनि तो ताब जा हासा दंनाय 50 to 70 किलोमीटर आनि दै हासाल आं सार्च खायनायखा प्राय बेसे किलोमीटर रंग सागादि आ नमो 180 किलोमीटर नाय हाइसे 180 किलोमीटर न जों थाङै आरो कभारेज खायनाके बाहायके बाहायजाने बखावताम जान फिलिं दंखा बां साइसमाले आइ अर्जुन अब सिनि सामुं न अमो जों लुकुरंनो जों गुबै मांफ्लिनो जों फुनुंनानि यस गे अमाके न खाबं ताकुते बुकुक सं नरक अमाके न नरक दंगर टिभि नरक नुगि माननाय जे गुबै मांफ्लिनो जों फुनुंनाय नरक अमाके न जयनाय दंदि दंगर टिभि हामबाय